दजिस्निथि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गाजा गोमजायै खुंफुंनो लानायजों लोगोसे दिनैनिफ्राय 15 आरो 16 अक्ट'आव क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादाबो रुपाथि नोगोराव थानाय रुपाथि नोगोराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। खुंगा 29थि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव हाबग्रा लांगोना बेखेवनाय, नैथियाव जामुंसालि बेखेवनाय, थामथियाव मावखो बेखेवनाय आरो ब्रैथियाव गाहाय सायनासालिखौ बेखेवनाय हाबाफारिबो मावफुङो। क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 29थि बोसोरारि बानजाय आफादनि मासिगिरि बिरहां मुसाहारि बिथांनिफ्राय मिथिनानै लानि आदा दिनै गाहाय हाबाफारिफोरा मा मा जागोन? दिनै हाबाफारिया मा मा मावफुंगोन? दिनैनि गाहाय मावफुं हाबाफारिया जाहैदों जोंहा फुंबिलिनि 9:30 8:30 जोंहा गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै दोनबाय आरो बेनि उनाव जों 9:30 जोङो सावगारि बोनाय गथ'साफोरनि सावगारि बोनाय जागोन आरो बेनि उनावहाय फारि फारि जोङो डिबेट कम्पिटिसन, खन्थाइ आवरायनाय बिदिनो बायदि बायदि लानानै जोङो 12 बाजिसिम जोङो प्रग्रामखौ खालामगोन। 12 बाजिनि उनाव जोङो सानजौफुनि जानायनि लाहार फाहार खालामनाय जादों, बेखौ जानाय जागोन। बिनि उनावहाय जोङो थान्दै मेल जोङो जिरायनाय जागोन। थान्दै मेलाव जोंहा टार्मिनेटिं प्रग्राम, दा बेवहाय जोङो बडिखौ जोङो सोलायनानै गोदान बडि दाफिननाय जागोन आरो बेलासिनि 7:03 जानाय लोगो लोगो जुदि थान्दै मेला जोबाबा जों अखानायै लाफिनगोन। एसेनोसै। আজি আমি এই रुपाथि नगरत 67 बर' थुनलाइ दे बा बर' साहित्य सभा আমি টাৰ্মিনেটিং হিচাপে পালন কৰিবলৈ ওলাইছোঁ। ইয়াতে আমি টাৰ্মিনেটিং হিচাপে আমাৰ নতুন কমিটি গঠন হ'ব আৰু পুৰণা কমিটি ৰিজল্ভ হ'ব আৰু আমাৰ এই ডেলিগেট সেশ্যনত বৰ' থুনলাই বা বৰ' সাহিত্য সভাৰ প্ৰব্লেমবিলাক আমি বিতংকৈ আলোচনা কৰি এটা ভালকৈ এটা শুদ্ধ ভাষা হিচাপে আমি কেনেকৈ লৈ যাব লাগে, আগুৱাই লৈ যাব লাগে, এইটো আমি আলোচনা কৰিম।